Good evening, welcome to my YouTube channel. नोंथांमोना मिथिगौ जे आं बांसिन बांला आरो हिन्दीआवसो खनो। दिनै आं नोंथांमोननि कमेन्ट्स नुनानै आं एसे एनै बर'बो खननो सानदों। नैबे मोनसे थुख्रासो। Please welcome. Hello friends, नोंथांमोना बिदिनो उनफ्राव आंनि मोजां मेथाइ खननायफोरखौ खोनानो मोनगोन। आं नाजागोन, नाथाय नोंथांमोना हेफाजाब खालामनांगोन, साबस्क्राइब खालामनांगोन, शेयार खालामनांगोन। Thank you, good night.